गिबि गिबियावनो खुलुमनाय थाबाय साफ्रोमबो नोंथांमोननि चेनेल नायगिरि रायजो राजाफोरनिसिम दिनैनि नैबे जे फुंबिलि समाव नैबे पर्बतजरा ओनसोलनि भुटियापारा होननाय गामियाव जे मानगोनां बिथां अनिल कुमार ब्रह्म बिथांनि बिसाज्ला गोमोथाव ब्रह्म बिथांनि जे मुंख्लं खाम्फाखौ बेखौनो जे हाबाफारि लादों बे हाबाफारियाव सफैनो हानानै आङो जोंनि दुलाराय एनडिएफबि मुंख्लं आफादनि आफादगिरि जानानै जोबोरैनो गोजोननाय एबा दुखु मोननायबो फोरमायदों। मानो होनोब्ला जोङो बयबो मिथिगौ जे मोनसे समाव जोंहा साफ्रोमबो बर' माहारिया जोंनि जे आलादा बड'लेण्ड सोरजिनो थाखाय गोबांथार आफाद सोरजिदोंमोन। थिग बेबादिनो आफाद सोरजिनायनि गेजेराव मोनसे समनि बर'नि गोख्रों दैदेनगिरि एनडिएफबि बे एनडिएफबियाव बिथाङा जगदान होनानै गावनि आंगो बर' हारिनि थाखाय बिथाङा नारा नाथा जुजिनायनि गेजेराव दिनै सुथुरफोरनि आखायाव मुंख्लं जानो गोनां जाबाय। दा बे मुंख्लं जानो गोनां जानानै बिथांनि जे जिउ आत्मा आरो बिथांनि जे बलिदान बेखौ जोङो दिनै सुफुंनो हायाखै। दा दिनैनि गेजेराव जोङो आसा खालामदोंमोन जे साफ्रोमबो एनडिएफबि मुंख्लं हिसाबै जोङो सरकारनियाव गोबांबार आसाम सरकार आरो बिटिआर सरकार बिथांमोननियाव जोङो गले गले आर'ज खालामबोदोंमोन जे मुंख्लं हिसाबै जोंनि मुंख्लंफोरनि मोनसे जारिमिनारि मुंख्लं खाम्फा गायसननांगौ होननानै। नाथाय दुखुनि बाथ्रा बिथांमोना दिनै सिङाव मा प्लेन पलिसि लादों आं बुंनो हाया। दा बिथांमोना आगोलावबो थांनाय 2022आव चिरां जिल्लानि मोनसे रुपुहि होननाय जायगायाव साम' हाथाय खाथियाव बिथांमोना माखासे हा एलटमेन्टबो होबाय होननानै बुंदों आरो मुंख्लं खाम्फा गायसननो थाखाय बिथांमोना ज'जा खालामदों। नाथाय जोंनि नोजोराव दिनैसिमबो बिथांमोना बे मुंख्लं खाम्फाखौ गायसननायखौ जोङो गायसननानै अन्थाइ खाम्फाल' गायसननानै दोनदों, नाथाय दिनैसिमबो लुफुंनानै होनायखौ जोङो नुनो मोनाखै। दा बिनि फारसे जोङो दुखु मोननाय फोरमायदों जे अति खम समनि गेजेरावनो बिथांमोना बे मुंख्लं खाम्फाखौ गायसननानै होगोन होननानै जों आसा खालामदों। आरो बिनि गेजेरावनो आं आर'ज खालामगोन जे दानि जे आसाम सरकार आरो दानि जोंनि बिटिसि सरकार बिथांमोननियाव आं आर'ज खालामदों जे बिथांमोना बावैसो समनि सिगां जोंनि बिटिसिनि खुंथायाव थानाय दैदेनगिरि बा चिफ प्रमद बर' बिथां सारा बुंदोंमोन जे मुंख्लं एनडिएफबिफोरनो जोङो गासैबो अनसुंथाइ जे 5 लाख थाखा गभर्नमेन्टआ जेखौनाखि रादाय खादोंमोन सुक्तियाव लिरनानै दोनदोंमोन बेखौ होफुंजोबनो हाबाय होननानै बिथाङा बुंदोंमोन। आरो माखासे जोंनि गोथाङै थानाय जे एक्स एनडिएफबि जोहोलाव आरो जोहोलावजो जे बिथांमोननि एक्स ग्रेसिया 4 लाख थाखा बिथांमोननोबो जों होफुंजोबनो हाबाय होननानै। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसो जे बिथाङा जे जोंनि मुंख्लं एनडिएफबि हिसाबै जोंनि हिसाबाव बा गभर्नमेन्टनि हिसाबाव दङ जे 3111 जन। दा 3111 जननि गेजेराव मुंख्लंफोरनो बिथांमोना साबेसेनो होखो बेखौ आं बिथांनियाव सोंथि खालामदों। जोंनि मोनथिनायाव जोंनि नुनायाव बा बिथांमोननि हिसाबावबो गासै 3111 जननि गेजेराव बिथांमोना 642 जनल' बिथांमोना अनसुंथाइ हिसाबै 5 लाख थाखाखौ होनो हादों। दा बिथाङा बबे हिसाबै जे मुंख्लं न'खराव 5 लाख थाखाखौ होजोब्बाय होननानै बुंनो हाखो बेयो आंनि सोंथि। एबा जोंनि मुंख्लं एनडिएफबि मुंख्लं जे आफाद बे आफादनिफ्राय जों सोंथि खालामो। आरो माखासे खोथाखौ बिथाङा बुंबावदों जे बिथां एनडिएफबि बिदा फंबाय जे अनसुंथाइ हिसाबै जे 4 लाख थाखा होनांगौ बे 4 लाख थाखाखौबो बबे हिसाबै बिथाङा मोनजोब्बाय होननानै बुंनो हाखो। दा बेयो सोमोनांथाव बाथ्रा। दा जेखि जाया दा पलिटिकेलाव थानाय हिसाबै बिथांमोना नाना धरननि गोबां खोथाफोरखौ बुंगोन। बेयो बिथांमोननि नेचारखा, पलिटिकेलनि नेचारखा, जों बेखौ जेबो बुंनो थाङा। दा जिखिनि आद्रा थादों मावनो थाखाय एनडिएफबि एबा मुंख्लं एनडिएफबिनि बेखौ बिथांमोना बे खम समनि गेजेराव थाबैनो मावनानै होफुंगोन बेखौ आं आसा खालामदों। आरो बिथांमोना बेखौ मावनानै होनाया खुब मोजां। आंबो बावैसो दाखालिसो आंबो नोंथांमोननि मिडियानि थ्रुआव नुदों जे बासबारि ओनसोलनि मानगोनां मामोन होनदोंमोनलाय रिसिलाल ब्रह्म बिथाङा गोबाव सम जे